प्रमद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समावबो आरो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनाय समावबो जिबादि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ पालन खालामनायाव बिथाङा फेल जाबाय। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया होननाय आरो गोबां होननाय बिथाङा कमिटमेन्ट रादाय होबोदोंमोन। दा बेखौनो लानानै बिक्रम दैमारि आदाया थामाम खोथा बुंदों। अब्ला दिनैनि एपिसडआ बिक्रम दैमारि भार्सेस प्रमद बर' सार थामाम दावहा सोलिदों। बिनि सोमोन्दै मोजाङै दिनैनि भिडिअआव सावरायगोन। लोगोसे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय। आदा बिक्रम भार्सेस प्रमद बर' सार। रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों। जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय, दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ। बिक्रम दैमारिया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया, मोनाबाबो जेबो लस गैया। प्रमद बर' सार, नोंथांनि कमिटमेन्ट बा रादाया बेनोमोन जे आं खुनु दिन बड'लेण्ड मोनाब्ला जिराया होननानै नोंथाङा रायजोनो रादाय होदों, नङा होमबा? रादाय होदों। दिनै आंहा बिटिआर बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा जेबो रल गैया, नाथाय आं जरुर बेखौ बुंथारगोन, आंनि हरनाय फैसाजोंनो सानसेबाबो दिल्लीयाव नों थांनो मोन्दों। नों बेखौ जुदि नायनोब्ला नोंहा डिमाकुसि आनसलिकनियाव सोंनानै ला, खाग्राबारि आनसलिकनियाव सोंनानै ला, भेरगाव आनसलिकनियाव सोंनानै ला, इसेबाबो आंनि अनुदान दङ ना गैया आनसलिकफोरनियाव सोंना ला। जों जाहैबाय कमिटमेन्टनिफ्राय फैनाय बा संग्राम खालामनानै फैनाय, आन्दलन खालामना फैनायजों बिक्रम दैमारिया बेयाव जेबो ट्रेक्टार गैया, बिक्रमा बेयाव जेबो नङा होननाय खोथाया सैथो। आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनुदिन एमएलए एमपि बिटिसिनि सिपिएम सिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनियाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनैनि सावरायनांगौ बाथ्राया बेनो जे प्रमद बर' सारा बिक्रम दैमारि सारखौ मा बुंदों। बिथाङाथ' सासे कन्ट्रेक्टार। बिक्रम आदाया बेहा बबेबा मोनसे लस जाबाबो लस जाया, हारियाव लस जाबाबो लस जाया, हारियाव लाब जाबाबो बेहा लाब जाया, माने ओरैनोबाबो बेहा लाबखा होननानै बिक्रम दैमारि आदाखौ टारगेट खालामनानै प्रमद बर' सारा बुंदों। आरो बिथाङा प्रमद बर' सारा बुंदों बड'लेण्ड आन्दलनाव बिथांखौ नुनो मोनाखै। नाथाय बिक्रम आदायाबो बुंफिनदों बड'लेण्ड आन्दलनाव ओंखाराखैब्लाबो बिथांमोननिफ्राय गरसे गरनै डनेसन हरनायजों, डनेसनाथ' रायजोफोरनाव बिथांमोना बै समाव खांदोंमोन नालाय, जोंबो जाजानो लुबैदोंमोन बड'लेण्ड। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोफोर मदद होनो राजि जासेयावबो दिनैनि समाव थाबथानानै थाबाय। जाहोना मा आं बेखौ बुंला, रायजो राजाफ्रानो बुंदो। गरसेब्लाबो बे फैसाजोंनो दिल्लीयाव थांदों होननानै बुंदों। सैथोआथ' बेनो, जों नों आं जोंनि न'खर, बयनिबो न'खर बर' न'खरफ्रावनो थाइसे थाइनै जा मोनो डनेसन लालायनानै थांदों। आरो ब्लाड डनेटबो खालामलायदों। आंबो खालामनो मोन्दों सासे ब्लाड डनेट। जिबादि खोथा आरो कमिटमेन्ट होबोदों, आंबो बै समाव रायजोफोरनिफ्राय ज' मिथिं दावथिं थांब्ला खोनानो मोनोमोन। जों एसे उन्दैयाव बा बेसो दा बड'लेण्ड लाबोग्राया सानोमोन आंबो प्रमद बर' सारखौ। नाथाय दिनै प्रमद बर' सारा गावनि थांखिनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रिनिफ्राय बोरै दोरदबोखो आं बेखौ बुंनो हाला। प्रश्नआ बेनो, जाय दैदेनगिरिया बिखा बिख्लो सिङाव थैयाव बड'लेण्डखौ दोननानै हान्थिबोदोंमोन, बेबादि दैदेनगिरियानो बड'लेण्डनिफ्राय गोजानाव, हारिनि सानस्रिनिफ्राय गोजानाव थायोब्ला हयथ' माबा मोनसे सोरबा गिदिर खाबु फलाना बिथांनो मोनसे लब मुवा होदों। लब मुवा बेसाद दिन्थिनानै बेखौ थांखिनिफ्राय बोथ्रोददों। बै सावबिनि थाखोनि माखासे सुबुंफ्रा, जोंखौ गाख्रेबनानै जाग्रा माखासे हारिफ्रा, सुबुंफ्रा बिथांखौ थांखिनिफ्राय दोरद होदों, जाहाथे बर' जाथिया एसे एनै बै समाव लामा आन्दायनानै थायो।
नङा होमबा? जों दैदेनगिरि गैयाबा, गोख्रों आरो गोग्गो दैदेनगिरि गैयाबा जों आन्दलनखौ सोरजों थांफानो सोरजों मानो रायजो राजाफ्रा जानानै फैयो नालाय। बेखायनो बै समाव बिथांनि जाबादि हान्थिनाय खामानि मावनायखौ नुनानै हयथ' खाबु फलानफ्रा माबा मोनसे सानदों खोमा। बेखायनो दिनै बिथांखौ थांखिनिफ्राय दोरोददों। बिक्रम दैमारि आदा बुंनाया कारेक्ट, नाथाय बिथां आदाया, बिक्रम दैमारि आदाया जे लेखा बिलाइ दिरुननानै जाबादि खोन्थागासिनो दं सैथोखौ, बेखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनगासिनो दं। दा दिनै प्रमद बर' सारनि कमिटमेन्टसा बहा थांखो? MCLA EM चिफ जानो थाखाय आं सोमावसाराखै होननाया। दा बेखौ रायजो राजाया कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।